थांनाय 29-30 बे सानथाम पान्जाबनि अमृतसराव 19 KWIA एसोसिएशनजों खुंजानाय मोनसे गेमाव जादोंमोन आरो बे गेमाव ओमफ्राय आं बाहागो लानानै आङो नेशनेलाव नैथि रेंक सिलभार मेडेल मोननानै देरहासार जानो हादोंमोन। पान्जाबनि अमृतसराव खुंफुंजादोंमोन गेमा। गिबियावनो आं आंनि बिमा बिफा आंनि गार्जेन बिथांमोननिसिम आं अननाय आरो सिबिनायजों बावहरग्रोबाय। आंनि गामिया बरगाव, फुराना बरगाव, लासो बरमाज्रा, पिन 781318 PS सालबारि। आं साबायखर बावहरनो बेखौनो सानोदि जायफोरा आंखौ खेला गेलेनो थांनायाव आंखौ एसे अनसुंथाइजों हेफाजाब होदोंमोन बिथांमोनखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावनो नाजादों आरो सानदों आं बिसोरखौ साबायखर बावहोनो सानदों आरो दा फैबाय थानाय समावथ' जानो गोनां बहुद गेम दंबावो। बे गेमाव आङो एबार बेनिख्रुइ साबसिन गेलेसिननानै आं बर' हारिखौ लोगोसे आं गावनि बिमा बिफा आरो आनसलिक जिखुनु बे एरियाखौ आं गोख्रों दावगाहोनो आं आंनि सिनायथिजों गेलेनायनि सिनायथिजों आं होनो नागिरदों आरोना गोख्रों। बे नेसनेल गेम गेलेनायाव आंहा गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि गोनां जादों। आंहाबोथ' बेयाव नेसनेल गेम गेलेहैनायनि आंहा माबा गैयामोन, राइट्स बारा खेमथा गैयामोन। जिहेथु आंहा नखरारि हाल सालाबो थिग नङामोन। बेनि गेजेरजोंबाबो आंखौ आंनि बिमा बिफा, नखरनि आरो बाय बाहागि बिथांमोना आंखौ हेफाजाब खालामदों एसे आरो जोंनि रुप'हि आनसलिकनि आदा एबसुनि बिथांमोनाबो आंखौ एसे अनसुंथाइ होदों। लोगोसे आरो जोंनि कक्लाबारि समिस्थिनि सिङाव थानाय MCLA सार मन्टु सार बिथाङाबो आंखौ एडमिसन लानो थांनाय समाव 3,000 रांजों एडमिसन अनसुंथाइ होनानै आंखौ हेफाजाब होदों। बेजों लोगोसे आंनि फोरोंगिरि धीराज बसुमतारी जाला दंपार बिथांनि नाजानायाव आं बे नेसनेल गेमखौ देरहानो हादों आरो सिगां आङो कुम्फु उसु गेलेयोमोन। बे उसुआव आङो जोंनि जोंहानि न' खाथिनिनो सार कपिल मोसाहारि बिथांजों सिखायजादोंमोन। बिथांनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जायो। मानोना बिथाङाबो आंखौ उन्दैनिफ्रायनो एसे सिखायहोनानै आंखौ बे गेदेर लेभेलसिम आंखौ नेसनेल लेभेलसिम गेलेहोनानै आंखौ देरहासार खालामदों। बिथांमोननो साबायखर बावहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथाङा न'खराव आइ आफा फंबाय ओमफ्राय आरो आदा बाजै दं। बेजों लोगोसे आदा बाजैनि फिसाजो दं आरो दादि मादैमोन दं। आं इयुनाव आं फिउचार लाइफआव बेखौनो सानदों गेलेनानै सासे गोख्रों गेलेगिरि महरै सिनायथि जाहोनानै आं गावखौनो गेदेर मिजिंथिनानै आं SP जानायनि सिमां नुदों आरोना आं आरो बेखौ आं गेलेगिरि सिनायथि होनानै SPखौ आं नाजागोन। आङो फिसानि थाखाय दा गेम गेलेनानै देरहासार जानानै मेडेल मोनदों, सार्टिफिकेट मोनदों। बिनि थाखाय आं गोसोखौ न'खरनि जानानै आं मोजां मोनदों फिसानि थाखाय आरो एरियानि थाखायबो एसे दावगायो आरो डिस्ट्रिक्टआबो नाम जायो आरो आनसलिकफोराबो नाम जायो, गामियाबो नाम जायो आरो जों बिफा महरैबो नाम जायो। न'खरनि सिटुएसनाबो गाज्रि, जेरैबायदि फिसाया नाजानो नागिरो, आगबारायनो नागिरो, दावगानो नागिरो बेफोरबायदि थोजासे जों होनो हाया। बिनि थाखाय बाहेरनिफ्राय जि थाइसे थाइनै अनसुंथाइ होनाय जादों बेफोरजोंनो थांनानै बे गेमखौ गेलेना फैनानै देरहासार जाबोनो हादों। बिनि थाखायबो आं बिराद गोजोननाय मोनदों, साबायखर मोनदों।